27थि नैबे UN फुटबल बादायलायनायनि बे हाबाफारियाव दिनैनि बे खेला जादों बङाइगाव 11 स्टार आरो कार्बि आंलं गेलेनायनि गेजेरजों बिथांमोना मोननैबो दला गल होलायनो हायाखै 0-0 जादों। दा आङो बेखौनो खावलायनो सानदों जे नैबे फुटबल बादायलायनाय कम्पिटिसननि गेजेरजों जोंनि बे ओनसोल आरो बे जोंनि बे उदालगुरि जिल्ला हिसाबै गोबां जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे थुलुंगा होदों। मानोना जोंनि ओनसोलाव गोबां बेबायदि मोजां मोजां प्लेयार दङ, खिन्थु मोनसे खाबु मोनैनि थाखाय जेरैबायदि माने प्लेटफर्म मोननांगौ बेबायदि मोनाखै। नंखायनो आसा खालायदों दिनैनि बे UN बादायलायनायनि गेजेरजों ओनसोलनि गोबां माने लाइमोन माने सुबुंफ्रा नैबे फुटबल बादायलायनायनि गेजेरजों मोनसे थुलुंगा मोनगोन। आसा खालायदों जाहाथे बेबायदि हाबाफारिफ्रा बिनिख्रुइ साबसिन आरो हामनासिन जाथों। मानोना जोंनि बर'नि गेजेराव जे मोनसे खेला दुला मोनसे जोंनि समाजनि गेजेराव बे मोनसे थासारिया गोबाव बोसोरजों आन्दलननि गेजेरजों जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबाव आन्दलननि गेजेराव गोलैसोनानै दंमोन। नाथाय दिनैनि थारिखआव मोनसे गोदान थासारि जिहेथु जोंनि गेजेराव नुनो मोन्दों, मोनसे लाइमोनफ्रा मोनसे उत्साह जों नुनो मोन्दों। बेखायनो आं खावलायनो सानदों दिनैनि बे UN फुटबल बादायलायनायनि गेजेरजों बे ओनसोलनि गोबां लाइमोनफ्रा जाहाथे मोनसे थुलुंगानायनि गेजेरजों जाहाथे मोजां मोनसे हाबाफारिफ्रा आवगायलांनो हाथों। आरो आं बेखौनो खावलायनो सानबावदों जाहाथे नैबे UN फुटबल बादायलायनायनि जिहेतु मोनसे कमिटि दं, बे कमिटिनि गेजेरजों मोनसे बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै जानानै थांफुंथों आरो इयुनाव बिनिख्रुइ साबसिन मोजाङै गोदान गोदान प्लेयार लाबोनानै बे हाबाफारिफोरखौ साबसिनै दैदेनलांनो हाथों। बिनि आंनि बे लकेल माने MCL हिसाबै आं बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाबाय। बे बादायलायनाय कमिटियाव UPPLबो दं, BPPF दं, गोबां राजखान्थि आफादबो दं, फरायसा आफादबो दं। बेयाव बे बिथिङाव मोनसे बे खेलाया मोनसे राजनितिनि बाथ्रा गैया। मानोना खेलाजों जोङो साफ्रोमबो जड़ित जाना थानांगौ। मानोना राजनिति हान्जाया जाहाथे मोनसे गुबुन गुबुन मोनसे गावबागाव एजेन्डा लानानै मोनसे हाबाफारि लानानै आवगायलांनो हायो। दिनैनि थारिखआव बे कम्पिटिसनाव सोरबा UPPLबो थागोन, सोरबा BPPबो थागोन, सोरबा BJPबो थागोन। मानोना जोंनि गेजेराव मोनसे इउनिटि बे फुटबलनि गेजेरजों जों बेखौ फोरमायनो सानदों। बे राजनिति हान्जाफ्रा गावबागाव एजेन्डा लानानै जेरै आवगायलांनो हायो आरो आवगायलांबाय थायो। नंखायनो आं खावलायदों जाहाथे खेलाजों खुनु राजनिति लोब्बा थाया। बेखौ जों मोनसे फोरमान जिहेथु जोंनि गेजेराव जों नुनो मोन्दों आरो। इयुन लाइमोनफोरनि थाखाय मा खावलायगोन? आङो बेखौनो खावलायनो सानदों इयुन लाइमोनफोरा जाहाथे खेला दुलाल' नङा, जोंनि बर' समाजाव ओरैबायदि मोनसे गोलैसोनानै थाबाय। माने बे कभिड माने लकडाउननि गेजेरजों जेरैबायदि मोनसे माने जोंनि गेजेराव मोनसे जि मोनसे हाबाफारि लानानै जोंनि फरायनायनि बिथिङावनो जा बा जोंनि माने आबाद मावनायनि बिथिङावनो जा आरो जोंनि खेला दुलायावनो जा, जों मोनफ्रोमबो बिथिङाव जिहेतु बेनि गेजेरजों माने गोलैसोनानै दङ। आरो जोंनि जि साफा फिट जे रोंगौथि दं, बे रोंगौथिफोरखौ जों बेरखांहोनो हायाखै। माने थासारिया खोब गाज्रिमोन। जिहेतु मोनसे मोजां थासारि फैदों, नंखायनो आं खावलायदों जि सम मोन्दों बिनि गेजेराव जाहाथे जोंहा 2 बोसोर गेप जाबाय। बे 2 बोसोर गेप्सखौ जाहाथे जों मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों समाजनि गेजेराव जि मोनसे मोजां खामानि मावनानै जाहाथे लाइमोनफ्रा गावनि बे बेसेन गोसा समखौ नस्थ' खालायालासेनो जि खामानि लानानै जि थांखि लानानै आवगायलांनो ओंखारदों बेबायदिखौ जाहाथे मोजाङै आवगायलाङो। आं बेखौनो लाइमोनफोरनिसिम खावलायनाय थाबाय। बे समावहाय आङो गासैबो निउस पर्टेल नोंथांमोनखौ साबायखर बावदों। नंगौ नोंथां बुंनाय बायदिनो आथिखालाव नैबे उदालगुरिनि जि नलबारि प्लेग्राउन्ड बेवहाय 27थि उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट सोलिगासिनो दङ। आरो दिनै जोबथा प्रि-क्वार्टार फाइनाल प्रि-क्वार्टार गेम दिनै जागासिनो दङ। बेवहाय बङाइगाव 11 स्टार आरो कार्बि आंलं लांहिन तिनिआलि स्पर्ट्स एस'सिएशन बे मोननै गेजेरावहाय खेलाया जागासिनो दङ। दासिम सेकेन्ड हाफ गेलेगासिनो दङ आरो रावबो गल सोथ'नो हायाखै। आं बे समावहाय आं गासै फुटबल नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनखौ आं बयखौबो खावलायो। आरो लोगोसे जाखांफुनाय गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आं खावलायो नैबे जि 27थि उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बेखौ नायफैनांगौ। आरो बेवहाय जोङो गोबां थांखि लानानै बे खेलाखौ जिहेथु जों होनाय जादों। दानिसो नोंथांमोना मिथिगौ गायसनगिरि आफादगिरि प्रदीप कुमार दैमारि बिथाङा बुंबाय बे खेलाखौ फाथिनायनि थांखि गाहाय थांखि माखासे दङ। बिनि थांखियानो जाबाय बड'फानि जि मावलांनाय बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गायसननो जि थांखि लानानै बिथाङा सोमावसारदोंमोन आरो बिनिफ्राय बिथाङा अबथिरा जिउ गोमालांबाय। बिथांनि बे गेदेरथार सिमांखौ जाफुंहोनो बिथांनि मुंखौ जों गोथाङै लाखिनो आरो लोगोसे जि क्लाबफोरखौ राइजिं जि जौगाखांहोनाय डेभेलपमेन्ट खालामनाय जोंनि गेजेराव फुटबल गेलेनायखौ जांख्रिखांहोनाय
क्लाबफोरखौ डेभेलप खालामनानै बे मोनसे थांखि आरो बेजों लोगोसे गेलेनायनि गेजेरजों जोङो सुबुंनि गेजेराव मोनसे रंजानाय खराग होनानै जोङो खौसेथिखौ फोथांनानै लाखिनाय बर'ल' नंला गुबुन गुबुन माहारिफोरजोंबो जों खौसेथि फोथांनानै लाखिनाय आरो जोङो पिस इउनिटि डेभेलपमेन्ट बे मोनब्रैसो थांखिखौ लानानै गेदेमा प्रदीप कुमार दैमारि राकेश बर' आबौ रामेश्वर बर' बिथांमोना गायसनदोंमोन आरो दिनै फैयै फैयै जोङो गौरब जों जानांगोन जोङो देरगानानै लानांगोन मानोना बड'फानि मुङाव जोङो गिबिसिन खेला होनानै दिनै 28 बोसोराव आगान होबाय थांनाय बोसोरावहाय कभिडनि थाखाय खेलाया जायाखिसै बेखाय दिनै 27 नङाबाथ' गासै 28थि खेला जासिगौमोन जियानो जाया मानो आं गोग्गानाय मोन्दों एबार जोङो नैबे गोलाव जुजिनानै जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय जे बड'फानि सानथौ सानस्रि बेखौनो जोङो जुजिनानै एबार बिटिआर एकर्ड खालामनानै नैबे समावहाय FIFA फेडारेसन अफ इन्टारनेशनेल फुटबल एस'सिएशनजों एफिलिएसन खालामनानै बेखौ मुलुगनां मोनसे इभेन्ट मोनसे वर्ल्ड इभेन्ट इन्टारनेशनेल इभेन्ट खालामनानै बड'फानि मुंखौ आरोबाव गुवारसिन जोङो फोसावनो हानाय बादि आरो जोंनि बर'नि बे गासैबो जोंनि जिनोखि थामोनथा बेखौ जोङो दिन्थिनायजों लोगोसे लाखिनायजों लोगोसे जोङो बुहुमनि मानसिफोरनोबो जोङो दिन्थिनो हागोन आं बेखौ फोरमायथिदों बुहुमनि बे मोनसे दोहौआ बे फैफिनगोन आं बेखौ मिजिंथिदों बेबायदि ओरैनो सरासनस्रा समाव गोबाङानो राजखान्थि माने बेजों एसे एनै जालायबाय थायो नाथाय बे समाव राजखान्थिखौनो बेबायदि सानलायनाय नुवाखै मानि दिन्थि हिसाबै बेखौ ओरैनो बुंनो थाङोब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड कापखौ गायसननायनि मोनसे थांखियाबो बेनो जे बयबो मानसिफ्रा जेसेबां हान्जा दा थाथों बा बेबायदि दोलो दा थाथों गासैबो हान्जानि सार्थखौ नागारनानै बेबायदि फारागखौ नागारनानै राजखान्थिनि सिन्ताधाराखौ ज्राबनो दोनथ'नानै बयबो खौसेयै बे गेलेनायाव बाहागो लानांगौ आरो समाजाव आरो जोंनि बे ओनसोलाव बेबायदि ग्रें ग्रेङै रायजो जानाय बेबायदि मोनसे आब्रुथिखौ लाबोनाय बेबो मोनसेमोन बे हिसाबै आं दिनैनि दिनावबो बेखौ नुदों जे आं गावबो मोनसे नुथायखौ नुनो मोनदों जे बयबो लोगोसेयैनो जोङो गुबुन गुबुन हान्जानिब्लाबो लोगोसे जिरायलायनानै बे गेलेनायखौ जोङो नायदों बेबायदि बे मोजां मोनसे जोंनि इसारा होननानै आङो दिनै बुंगोन बेनि गेजेरजों मा रादाब होनो सानो बे फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों गासै रायजो राजा आं बेखौनो रायजो राजानिसिम खावलायनाय हरगोन बेनो जाहैबाय जोङो जेसेबाङानोखि राजखान्थिनि फारागथि दा थाथों बा बेबायदि साननाय हनायफ्राव बेबायदि गुबुन गुबुन जायोब्लाबो जोङो समाजाव बयबो गोरोबलायनानै खामानि मावलाङोब्ला जोंनि बे ओनसोला जौगालांगोन जोंनि हारियाबो जौगालांगोन आरो बिसेसै बे उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड कापआ बे जिहेतु बड'फानि मुङाव खालामनाय जादों आरो बेखौ दिनैसिम बे 1994 मायथाइयावनो बेखौ अल आसाम फुटबल एस'सिएशनजों एफिलिएसन खालामनाय जादोंमोन आरो बेनिफ्राय 1999 मायथाइयाव अल इन्डिया फुटबल फेडारेसनजों खालामनाय जादोंमोन आं हास्थायगोन जे फैगौ समफोराव बेखौ FIFA फेडारेसन अफ इन्टारनेशनेल फुटबल एस'सिएशनजों एफिलिएसन खालामनानै बेखौ मुलुगनां मोनसे इभेन्ट मोनसे वर्ल्ड इभेन्ट इन्टारनेशनेल इभेन्ट खालामनानै बड'फानि मुंखौ आरोबाव गुवारसिन जोङो फोसावनो हानाय बादि